खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि एकदम बुगालेले मोखांखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राइ बरायहरलायबाय आरोखि नोंथांमोना माबोरै दं एफा गरमाव आंथ' बिराद उसाव बादावै दं आं बारा मोजाङै एकदम मोखांफोरखौनो बुनाय बायदि मोनजोब्बाय जानानैसो बुखो ना गरमजोंसो बुखो एकदम मिन्थिला आरोखि ओमफ्राय नै जोंना मोनायाव सम सम अखा हायो फिसाजो आइनि अखा हानानै लेप टसक बोखारजोबनांगौ टसकखौ बोखारथ'वाखै सिखौ आङो सुखांबाय आरो ओमफ्राय एकदम गरमाव मा जानो मा लोंनो इदि जालागासिनो ओमफ्राय फुख्रिनि नायाबो जोंना थैबावदोंसो गरमजोंनो आरोखि फुख्रिनि नाया दैया रानद्रायबायना ओमफ्राय फुख्रिनि नाया थैदों आरो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थ'दो बिदिब्ला समाय जेबियामोन मा मा देखायनो हायो एसे देखायसै दिनथु शुक्रबारबो गुरुबार शुक्रबारबो बाजारनि दिनबो ओमफ्राय एसे मैगं थाइगं फाननो लांनो नागिरदों आरो खांखिलर सांखिलर बिथाङा हालेवहैनो नागिरदों लांथिया थिया जानानैसो दङ गरमजोंनो हालेवहैनो बाबाय जाहैदों एकदम गारियानो ओरैबायदि दुंखावो बथलाव दै लानायफ्राबो ओरैबायदि दुंखावजोबोनो जोंनिथिंथ' ओरै सोनाब माखाथिं दै गैया ओमफ्राय सानजा माखाथिं दै गोनांफ्रा हालेवग्रोगोन आरो बेयावनो हालेवनो लेंदोंमोन ओमफ्राय एकदम बिथाङा सिन्था जागासिनो सेन्टिमेन्ट जादों आरो बोरै हालेवहैयो एफा गरमाव नै लिसु फिथाइ दङ थाइनैसो बेखौ फाननो लांसै बारा गैया एसेल'सो हानगासिनो नै लेसुखौ नै बिथाङा गाखोनानै नावला कमल फिसाला गेदेरा फिसालायानो बे सासेल'सो जोंहा बाय बाहागियाव जाथियाव खुरमायाव होनाय साथि गासैबो फिसाजो गोजा देनां कमला सम्पथिखौ सोरनो हरख'नो नुवानो माथो नै नांथाबाय लिसुआनो इसेबां जाबाय हाथायाव थांनो आङो देलायखाबाय रेडि जाखाबाय एकदम अयथासार गरम मा देलायनो आरोना एकदम बोरैबा जाजोबबाय एकदम गरमजोंनो नै मोखां सिथर बेरजोबनानै दं आंनाव दाख्लै नैबेयावबो सिथर गिदिर बेरदोंमोन ओमफ्राय सिफ्लेनानै ओरै नारसिननानै गैला आरो ओमफ्राय दा आं संगासिनो सबायजों नाथुर नोंथांमोना जामाय जेबियामोना आंखौ सानागौ मा सबायजों नाथुर ओंख्रिल' खोन्थाबाय थायो एकदम दासान्दि एसे सबायजों नाथुर जानाय जागासिनो आरो ओमफ्राय खांखिलरा खाखानानै दङ नै रेडि ओमफ्राय खानांगौ सुनांगौ आधा केजि खानोसै ओमफ्राय सेरसेयाव 30 थाखा मोनो आरो 3.30 मोनो मिथिबाय ओमफ्राय नै ओरै दङ लेसुआबो नै थफ्ला खाखाबाय आङो बे थफ्लासेयाव 40 थाखा मोनो ना मोना मिथिला जायखिजाया थफ्ला बाजोबखाबाय थफ्लाबायाबो मिस्ट्रिफ्रानो लादों बेयाव जालिनाव मिस्ट्रि दंना बिसोर लादों आरो थफ्ला बाजोबनायाव दा जेनेबा बाजाराव बेसेबां दाम मोनो बेखौनो होदो होनना बुंबाय आङो बिथांमोनखौ ओमफ्राय बिदिब्ला आदै सुथुबाय थैनोसै सयथिबो बखिनानै थैनोसै नै मा होनदोंमोन बावलायलांबायसो आं सबायजों नाथुर मोनहांबाय आं दिनै थाव सेरलायासैहाय एकदम दिनै आं 4थायावनो सिखारबावनोसै होमबाबो खामानिखौनो हास्लाबा ओमफ्राय 4थायाव सिखारनायखाय एसे टाइमखौ थाब जादों मोन्दों आरो ओरैनोबाथ' 5थायावसो सिखारो नालाय बांसिनानो 5था ओमफ्राय दिनै 4थायाव सिखारदां ओमफ्राय ओरै फुदुंगासिनो गाइखेरखौ आं लाङा हाथायाव माबा न'आवनो लोंनांगौ आं माबा गाइखेरखौनो फाननो बायो लस मोनो सोरबाफोर बिफैबाबो हरनोनो अनलायो आं होमबाबो बायद' जायो बिफैथारबाना हायदै माथो खालामनो सोरबा फन हरलायबाय ओंख्रि साखिनोसै आं ओंख्रिखौ आं आखायाव लानानै साखिनो रोङा खुरैयाव लाबा साखिनो रोङो बेदर फिसाफोरबाथ' खुरै नङाबा जाखाया होनदो जा सिलिं होनो हायाखै दे जामाय जेबियामोन नोंथांमोना आंखौ माबा माबि बुंनो नाङा सिलिं होनो हायाखै माखौ लोंनो आं ओंख्रि साखिदों नों साखिदों होनबा साखिना खोन्थादों संख्रि नांदोंना नाङाखै ओरैबायदि गरम नुवाखै दसेबो थानो हाया दासो दुगैबाय गोलोमफ्रुफिनजोब्बाय एकदम नोंथांमोना साननो हागौ मा सानफ्रामबो बागरगाव बाजार हाथाय खनफ्रामबो बागरगाव बाजार ओमफ्राय थांनाय जानो हागौ हौवायाबो मेंनाय नालाय थांनो बायो ओमफ्राय आरो एसे एनै माल बुस्थु दङ फाननो बेफोरखौ फानहैनो बायो हौवाया ओमफ्राय आं फानहैयो आरो स्वामिया फानहैया स्वामि गायदाङा फानहैया आरो ओमफ्राय आं फानहैयो बे एसे एनै खांखिलर ओंखारनाय एसे एनै बोथोरनि फिथाइफोरखौ फानहैनोसै बेजों एसे एनै खरस लाबोनोसै आरो माथो खालामनो ना बेफोरजों थाइसे थाइनै खालामनानै जायाब्ला आरो मा होनोमोनलाय फानाबा आरो माथो ना एफा बुरजा खांखिलरखौथ' जों जानो हाया आरो आं खांखिलरखौ बिराद जानो बायो भाजा होननायखौनो एसे बायो आङो ओंख्रि बांसिन मोजां मोनो आं भाजा बाथोन जोंहा बारा सोमोन्दो गैया
बेदर फिसाजों एसे सोमोन्दो बेदर फिसाजों एसे सोमोन्दो दं ओमफ्राय ओंख्रि आंना सोमोन्दोआ दङथ' आइया आइ माने बिखुनजोआ एकदम बाथोन फाजा ओमफ्राय बिहामजोआ खालि ओंख्रि एकदम ओंख्रियानो जानायानो जारलासो जारला जालायलायो आरोखि जोंहा जानाया बिरादनो हौवायाबो ओमफ्राय खालि बेदरल' हौवायाथ' जासिनबावासो एसे मेंनाय मोन्दों जि खर' सायो मेङो दुरबल मोनो आयौ सान्दुंजों मा खालामबावनो एसिफ्राव थाबाथ' थैनोसो जाय एसियाव थादों बाहेरायाव ओंखारलाय थैनोनो बाखिजायो डाइरेक्ट हाइ प्रेसार जाखागोन प्रेसार गोनां मानसिया एसियाव थानानै ओंखारनांगौबा दुब्ला लावखागोन दाबायदि सान्दुङाव बागरगाव बाजाराव थांनो रेडि नै थफ्ला थफ्लि लानानै मा लादों खोन्थालाय दिनै जोगोनार बिजौ ओमफ्राय नोंहालाय खांखिलर गय फानलु बरफसिबो ओमफ्राय आलु लादों बहल लादों एकदम बेफारि नुखावखाबाय आरोखि नुखावखाबाय दिंखिया बिजौ लादों फाथो लादों जायगा गैथ'ला दा फैदो एकदम ओरैबायदि फानग्रा जायगाया थोलायबावलासो फिरफिलिफ्रा रोगा गुरलाबा आजाव नै आजाव हाथाय दिनबा एकदम जिबायानो फैसाया लाख'लायनो हाया ओरैबायदि ब्रां जालायो आरो गरमथार ने आंखौ खाराब बारा लानाङा नोङो बुरिनानै साइस जाबावो ओमफ्राय बुरिखाबाय ओमफ्राय खाराब बाराब जायाबा साइस सोरबा माबानानै गरमथार खुसेर बिदैबो फानो आरो खुसेर बिदै लोंसै जोङो नै लोंलाबाय आइ सासे ना नाय लोंनोसै गिलाससे दुइ गिलास अन्थाइबारिनि नै मालाय हिन्जावानो फिरफिलि सालायनाया होख्रावथार हौवाया गाखोदों आरो मालाय लोगोसे बिअनिबो मिटिं जादों नै बिअनि मिटिंनि महिलाफ्रा मामाजिनि फैसा लाग्राफ्रा नै मेरलाथार बागरगाव बाजारनिफ्राय थांगासिनो दा होननाय जानोसै नानि मोनहा नै गाखोबाय खिथुआव आंहा एकदम पाइलट जाबाय आरो बिथांजों मा लाखो बेदर लादोंना लायाखै होनदों लादों बेसोरनि बेदर बेलाय नासो खोमा ना बायदि मोनबाय आंथ' बाबरे ना दं मेसिनाव जानो थांफानांसिगौलै ओइ क'क्राझाराव न'खरसेनि बेमार जानाया ने क'क्राझाराव जादोंथ' मोनसंफ्रांबाय बाय जामायजो बिजामादै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोब्बाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम जुमायजों संग्रा गादावा गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरोखि ओमफ्राय एकदम ओरैबायदि गरमजों ओरै खर' साजोब्बाय रायज्लायनो बाबाय एकदम बखिनो बाबाय आरो एकदम नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम साबायखर दे बाय जामायजो बिजामादै